उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसिनि 3 नं फुथियासां गामियाव गुबै आफाद माइनाव आफाद आरो लाइमोन आफादफोरा जयै लोगो जानानै जौ बानायग्रा दो खान्था गासैखौबो बुफायनानै गारो। लोगोसेनो फोरमायबावोदि 3 नं फुथियासां गामियाव दिनैनिफ्राय जौ बानायनाय आरो सावनायखौ बन्द खालामनाय जाबाय। फोरमायबावदोंदि जौ लोंनानै गोबां मानसियानो गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जाबाय आरो उन्दै उन्दै फरायफुनाय लाइमोनफोराबो जौ लोंनानै गोबां मानसियानो गाज्रि जाबाय। बेनि थाखायनो जौ संनायखौ रायजो नाङैनो बन्द खालामनाय जाबाय होननानै फोरमायहरो। गिदिर ना? गिदिर फिसाबाबो मिलाय माबा खालामनांसिगोन। खनसेलाय गोजौ जाबाय माथो ना?